इयाव सेन्देल थाया सेन्देलाव मायाव थानो थिंसायाव दोनहर होमबा सेन्देलखौ दे लोगोफोर मैयानिफ्राय माथो होलायाखै जोंहा बिथाङा माथो होआखै मबाइलावबो थिखांजायाखै गिदिंबाय थादो दाखांखौ खनसे खिथिहरनाय फायगोन मबाइला मबाइलखौ सेफायगोन आं अनो नोंखो एमान नों आरो मानो माबायदि फाव इनो मोखां खिलांबायनो मिनिलायदोबो मिनि इसे माने इसे रागा जोबांदो मानोबा माबानाय मोखाङानो खिथियाखै मा ओंख्रि संदोंलै सना संथ'वाखै लोगो देलायनांगौ इदिनो साफा नुयो मानसिखौ देलायबा नोंनियानो जाद' हौवाया नेंनानै फैदो दिनै खै तारिख होननानै सोंदोंमोन बेयावनो खेंङेन रागा जोंदो मा तारिख सोंनाय खदाय तारिख सोंनाय आंबोथ' बे नेंना फैदो नालाय रागा जोंबाय आंबो माथो होआसै बेबो माथो होआसै बिदिनो मैयानो माथो होलायनाय जायाखै दा आं बुरखायदो एसे गोमोन जाहांब्रा जानाया जासिगोन गोमोन जासिगोन दायो लासै गोमोन जाथारसिगोन आरो माथ्र' हौवा हिन्जावदोलै रागा जोंलायना थाबाय थानो नङा होमबा लोगो लोगोसो हौवा हिन्जाव ना सा लोंबाय सा फैदो जा लोगो खाथियाव जफालायना थानायनो गैला माबाबाय ना थारमानेखि रागा रागिया एसे खमायबाय आरो साहाबो होफैबाय दे गावबो लोंफाबाय खाथियाव जनानै इस साया बेसे गोथाव जायाखैलै दंखल फानलायबाय दंखल गोबायखो दंखला मा जादों दंखला मा जादों मोनबाय हर सेखाया मोनबाय ओंख्रिया गोमोन जाबाय मैया हरनाय सान्दुंखौ हमबाय थाया आं बेलाय हाबा मावनोसै बाल्थियाव दै दोनाखै वासार थांदो दै थांनायखौ वासार थांनाय ना माथो न' फुटबलसो न' गरम दा उन्दुगासिनो अखायसर हेरु लामाखै एंगार नै आरो फिसालाया साइकेल मेकार मा एरख'जोबखो बाबु नों साइकेलखौ मा लगायदो आं हले एबार खनसे फाहामना होखाया दे होनखाबाय नै गरम मोखाङा बोरै जादों ने स्कुल खानसे गैयाबानो नायामोन माबायदि गेलेबाय थायो बाबु बाबु हाबाय कालार फोनजोबनाय साइकेलखौनो नै मा गथ'यो दा मा संनायजों मैदुफुल दे मा दालि इदिनो जानांगोन आंथ' जानांगौ गैखाया गारे फट' मा सिबला सिबसि सेन्देलफोरखौ लिरजोबना दोन आरो सेन्देल मानि हाब्रु दैब्रुनो ओइ खनाखै गारना दोनबानोथ' गाननो बायो हा नांजुबना थायो मिथिद' इयाव सेन्देल थाया सेन्देलाव मायाव थानो थिंसायाव दोनहर होमबा सेन्देलखौ बेदर लाना फैनोसै दुता आरायतायानो जाबाय दसं
एख' गैयाबा जानाया लाना फैनोसै आं बेदर लायनो थांबाय बेदरबो मोनासै नादों जानांसिगोन आरो ना इखो भेरावनो लाबोदों आं बया फ्राय बानाय ओंख्रि संबा ओंख्रियाथ' संखाबाय ओंख्रियाव होना हाबनांगोन रागानि ओंख्रियाव नाखौ एवखांनानै है नाङा फ्रायखौनो बानायदो फ्रायखौनो बानायदो लाना फै उखैनो हाथारलां बिराद ओंखाम उखैदो बखिहरबाय थायोलै र' एसेबां मोजां फुलायना दैलाबो नोङा अरावसो गेसाव एवनांगो अरफोराव आरो गरमफोराव जि नाया होदो मा ओइ गोदोर गोदोरखो हो खामो बेखौबो जागोन दे बेदरबो गैया नालाय नों जाथ'वा नादों जानोसै मैदेरफोर खारै फालौबो गैया होमबा एसां गुदुं गैयामोन भेर' फैबाय दौना हो नों जाबाय बा बुरजा लादों खोमा ओइ दिनै हराव गोबानायाव बेदरा अफा बिजोंलै सोंनो फैदों आंनि खाथियाव थां सैमाया जाजोबदों नामा गोबादिखो लाखिया बाथौ माबा खालामबाय बावखुंग्रि थांथो नोंसानि फैसा बिहरथ'बा जों मा थादौ जादौ अ हाजो गाखोनो लुगैयाखै होनबा नों थांथ' जोंनाव दङ होनबा बेसे आंनाव बेंक दङ बहा थांगोन गैया आंनावबो हा थाङा गैया माखै सिगांनो माखै आदो थांथ' बावखुंग्रि थांबानो गाबोननो गाखोना फैगोन हा थांबा थां अमायाबो थेफाफा मोनो आरो नायनाया थेफा लाबोबाय नालाय अमायानो दाम गोसाथार नायबाय थादो थांना थाङा बावखुंग्रि हा थांबा आरो ओंखार थाङाबा आरो था थांनो लुगैदोंबा आं लांगौमोन नोंखौ थांनायबा अ लाथ'गोनसो थार सोरनि हाबा उन्दुनोसै होमबा आं